दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय प्रमद बर'आ बड'लेण्डखौ बिफ्लादों बे रोखा दिनै प्रुफ जाबाय सिगांनो मोनथिखायो प्रमद बर'आ मालाबाबो बड'लेण्ड लाबोनो हाया बर' रायजो राजानि थाखाय होननानै प्रमद बर'खौ बयबो मोनथिखादोंमोन बयबो बुजिखायो गामि गामिनिफ्राय फैसा खांनानै लांनानै जादों बियो बड'लेण्ड लाबोगोन होननानै फोरो नोंनि बड'लेण्डआ बड'लेण्ड मोनाबा जिरायानो We want Bodoland. No Bodoland, no as divide us on 50-50 unless जेब्लासिम बड'लेण्ड मोना कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थागोन होननानै बुंदोंमोन जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन There is no criteria for the Bodoland movement बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोनथ'वा होननानै बुंनायाव गोबां रायजो राजाफोरखौ प्रमद बर'आ सावनानै होदों गामि गामि हाबनानै सावदों सासे बर'नि दैदेनगिरि नेता जानानै दिनै बेनाव बर' जाथिनि थै गैया नामा ब्लाड गैया नामा होननानै हाग्रामाखौ गामि गामि मिटिं खालामनानै रायजोफोरनो बियो फानदों बड'लेण्ड नाङानो नै आसोलनो हाग्रामानो बड'लेण्ड नाङानो रायजो राजाफोर अब्ला जों मा खालामनांगौ जोङो हाग्रामाखौ बिदाय होनांगौ होननानै रायजो राजाफोरखौ बुंदों दिनै नोंनि क्राइटेरिया दं होननानै बड'लेण्ड आन्दलन खालामनाया बहाथो Where is your criteria? Tell me. Where is your criteria प्रमद बर' क्राइटेरिया एन्ड पलिसियाफोर नोंनि क्राइटेरियाफोर बड'लेण्ड मोनगोन बड'लेण्डनि क्राइटेरिया दं बड'लेण्ड मोननायनि नोंनि बड'लेण्डनि सिमाङा नोंनि क्राइटेरिया बबाव थांगो जोलैनि हांगार फोरो नोंनि क्राइटेरिया रायजो राजाफोरनो Within 24 Hoursनि गेजेराव फिननाय होनो हायाब्ला जारला दं रायजो राजाया नोंनि न'आव थांनानै नोंखौ सिन्देल माला गानहोगोन प्रमद बर' रायजो राजाफोरखौ गोथां गोब्राम दाथगाय बुजिबाय फोथायदोंमोन रायजो राजाफ्रा नोंखौ आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों कन्ट्रिबिउसन खालामदों होननानै नोंखौ फोथायदोंमोन बाट दिनै आनफर्चुनेटलि नोङो रायजो राजाफोरखौ गोथां गोब्राम थगायनाया दिनै प्रुफ जाबाय नंगौना नङा रायजो राजाफोर बड'लेण्ड मोनागौमानि सोमावसारबाय थागोननो दिनै प्रमद बर'आ दाखालि गावनो बुंदों बिटिआरनि CM जाखांनानै बड'लेण्ड इज नट इम्परटेन्ट नाउ डेस होननानै बुंदों नोङो सासे नेसनेलिजम मानसिया मारै बुंनो हाखो नों मारै बुंनो हाखो बड'लेण्डआ इम्परटेन्ट नंलानो सिगां इम्परटेन्टमोन गाव BTCनि एबा बिटिआरनि CM जायैनि सिगां बड'लेण्ड मुभमेन्टआ इम्परटेन्टमोन बड'लेण्ड इज भेरि इम्परटेन्ट फर आस बड'लेण्ड इज आवार ब्लाड होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन आसरित मानसि बियो दिनै गावहा बिटिआरनि CM जाखांनायखाय बड'लेण्डनिबो गोनांथि गैलानो रायजो राजाफ्रा खोनाबाय दा प्रमद बर'आ माबायदि मानसि गोजोनबाय बे बिटिआर रेकर्डजों जेबो गुन्दै गैया जेबो फुल फ्लेजेड खालामनो हाया गावजों गावनो दिनै MCLAफोरजों उरलायलायबाय थायो रायजो राजाफ्रा सांग्रां जादों गोबां रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन माबा नङा माबा मोनसे मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन बिटिआर सक्ति जाखांनानै आफ्टार बिटिआर रेकर्ड बर'नि थामथि गोरोबथा जाखांनायनि उनाव सान्ति सक्ति जाखांनायनि उनाव जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा गोबां आसा खालामदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों दुखुनांथाव बाथ्राया बेसो रायजो राजाफ्रा दिनै गोबाव सम आन्दलन खालामबोनानै दिनै जों आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दिनै मा मोननो हाखो जेबो गैया बिटिआर रेकर्ड मोननानै सान्ति सक्ति जानानै जोंनि रायजो राजाफ्रा गोबां मिजिं आरो सिमां सुजुदोंमोन जोंनि गथ' गथायफ्राबो माबा मोनसे मोनसिगोन बे बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव गोबां जोंनि गेजेराव हिउज डेभेलपमेन्ट जासिगोन होननानै गोबां आसा खालामदोंमोन नाथाय दिनै गैया गासिबो बेकार गासिबो फ्लप जाजोब्बाय ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जादो बे रोखा प्रमद बर'आ दिनै बे बिटिआर रेकर्डखौ जुदि सक्ति खालामामोनबा प्रमद बर'आ बिटिआरनि CM जानो बेहा जेबो चान्स बेफोरबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ मोननाय नङामोन आरो प्रमद बर'आ गाव मोनथिखागौ बे टाइमाव जुदि आं बिटिआर सक्ति खालामाब्ला आरो आङो जिबनावबो गैला आंनि जि सिमां आंनि जि BTCनि CM जानाय एबा चिफ जानायनि सिमां दंमोन बे सिमांखौ आङो बे समावनो फुलफिलमेन्ट खालामनानै लायाब्ला आरो आंहा गैला दिस इज द राइट टाइम होननानै प्रमद बर'आ केलकुलेसन खालामनानै बिटिआर सक्ति खालामदों उनाव माबा मोनसे जागोन बे जाजायै जागोन बे होननानै प्रमद बर'आ बिटिआर सक्ति खालामदों रायजो राजाफोर बियो जुदि गोथौ मेलेमनि मानसिफ्रा बिनि आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपाला जुदि मोजांबा बिनि जि सेन्सिबल माइन्ड जि सेन्सिटिभिटि
बियो जुदि मोजां मेन्टेलिटिनि मानसिमोनब्ला गेजेर ससेयाव बर'नि सिमांखौ बेबायदि बिटिआर सुक्ति खालामनानै थुंगे होनाय नङामोन आरो दिनै नोंनि बड'लेण्डआ फोरो माबा नङा माबा मोनसे मोनगोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव गोबां मिजिं आरो आसा खालामदोंमोन गोबां थिरांथा लादोंमोन दिनै बेबो गैया जिर' आफ्टार 3 yearsनि उनाव प्रमद बर'आ 0-0 आरो रायजो राजाफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो प्लिज रायजो राजाफ्रा कनसियास जादो फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि गोदै गोदै लेक्साराव रावबो गोजावनो नाङा थाइसे थाइनै थाखायाव रावबो गोजावनो नाङा रायजो राजाफोर प्रमद बर'आ जा थगायनांगौ थगायखाबाय जोंनि बर'नि जि सिमां जि थामोनथा बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन एन्ड आइडेन्टिटि एभ्रिथिं प्रमद बर'आ बिटिआर सुक्ति खालामनानै बेखौ डेस्ट्रय खालामबाय स' आं रायजो राजाखौ आपिल खालामदों बयबो कनसियास जादो लोगोफोर बिटिआर सुक्ति लाबोनानै रायजो राजाफोरनो नों मा होनो हाखो फिननाय हो रायजो राजाफ्रा मा मोनखो प्रमद बर'निफ्राय मा मोनखो within 2 years आव रायजो राजाफ्रा मा मोनखो अलमस्ट 2 years रानिं जाबाय इउपिपिएल सरकारा दिनैसिमबो जेबो जौगानाय गैया स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम शेयार खालाम प्रमद बर'आ मा लाबोखो बिटिसि सुक्ति जानानै जोंहा गोबां उन्नयन जादों बे रोखा बेखौ बयबो मोनथियो गोबां रोजा रोजा बर' फिसाफ्रा मुंख्लं जानानै बे बिटिसिखौ लाबोनो हाबाय होननानै प्रमद बर'आ एबा मोननो हाबाय होननानै बुंदों औ नंगौ राइट ओमफ्राय नोंनि रोजा रोजा बर' फिसाफोरखौ मुंख्लं खालामनानै आलादा रायजोनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया बबाव थांखो नोङो जुदि रोजा रोजा बर' फिसाफोरखौ सानदोंब्ला नोंना जुदि साननाय दंमोनब्ला बेबायदि बिटिआर रेकर्ड खालामनानै बर'नि सिमांखौ नोङो थेर बेथेर खालामनाय नङामोन मुंख्लंफोरनि मान सन्मानखौ नों जानाय नङामोन जोलैनि हांगार लाजिनांगौ बेबायदि भाषा बुंनो बुजिबाय रायजोफोरनो एन्सारखौ जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव मानो साइन खालामना फैखो रायजो राजाफ्रा कुइसन खालाम प्रमद बर'नाव सों कमेन्ट खालाम भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम